गावथारनो मानि थाखाय ओंखारखौ बर' हारिखौ लानानै गोबां गोग्गाथावना बिहामजो बिखुनजोनि दावहाया जोबसिगोन मोनसे कमेन्ट फरायनो नाजादों आङो आंनि इउट्युब चेनेलाव मोनसे कमेन्ट लिरदों पुलेन राभा बिथाङा मा मोननानै बेफोरबायदि कमेन्टखौ लिरखो बा मा मोननानै बेफोरबायदि कमेन्टखौ खालामो गावब्रामगोन बिगुरा मोजां सोलिनिबा सोलि होननानै बिथाङा दम होनाय रावजों मोनसे कमेन्ट लिरदों आंनि इउट्युब चेनेलाव बा आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव बिथाङा कमेन्ट लिरदों बिथाङा बबेनिफ्राय मा नुनानै बेबायदि कमेन्ट लिरनो थाखाय बिथाङा खामोनखौ आरो दिनैनि समाव बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गावब्रामनाय खोथा दम होनाय खोथा बियो गोबां कमेन्टखौ नुनानै आं गोबां रागा जोंदों बेफोरबायदि कमेन्ट मा मोननानै हामखो आं बिथांनि बबे दैखराव बिसोखो बिथाङा दिनै बेफोरबायदि कमेन्ट खालामदों गावथारनो मानि थाखाय ओंखारखौ ससियेल मिडियायाव जोङो भिडिअ बानायब्ला जोंनि गोरोन्थि जायो नामा हायोबा नोंथांमोनाबो बानाय सजिया जायाबा नोंथांनि कमेन्टखौ आं सोंखारियो बेफोरबायदि कमेन्टखौ आं डन्ट केयार आं खाथिर खामा गावनाय बुनाय बुथारनाय बेफोरबायदि कमेन्टखौ आं माब्लाबाबो खाथिर खामा कमेन्ट लिर मोजां कमेन्ट लिर आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेखौ सुस्रांनानै हो बेखौ थोंजों खालामना हो बे राइट बेयाव मोन्थाय नोंथांमोनाबो दङ आरो बेखौ आंबो मोजां मोनो नोंथाङा गावब्रामगोन बिगुरा मायबा मायबि बेफोरखौ लिरदों सजियानो जाया मानो गुबुन मोनसे खोथा बिहामजो बिखुनजोनि दावहा गोबांनि न'खरावनो जायो दा बैबायदि थासारियाव बिहामजो बिखुनजोनि दावहाखौ जों गोबां न'खरनि गेजेरावनो बा गोबां न'खरावनो जों नुनो मोनो जा बेनि थाखाय मोनसे गोदान आयेन लाबोदों दा जायफोर बिहामजोआ गावनि बिखुनजोखौ अत्याचार खालामो बा सम्पतिफोरखौ धोन सम्पतिफोरखौ आखाइ खालामना लायो बिथांमोननि थाखाय मोनसे गोदान आयेन लाबोदों जेब्ला सिमालागै बिहाव बिखुनजोआ थांनानै थागोन बै सिमालागै गावनि बिहामजोआ सम्पतिनि जेबो मोनथाय मोननाय नङा जियानो जाया मानो गोबांनि न'खराव जों नुनो मोनो बिहामजो बिखुनजोनि दावहा आरो मिथिया गावनि बिहामजोखौ बिखुनजोफोराबो मानो बेबायदि नोजोरजों नायो खायसेनि न'खराव नुनो मोनो गासैनिबो न'खराव नङा नाथाय बिहामजोआबो गावनि बिमा बिफा बायदि बिहाव बिखुनजोखौ मानो साना गोबाङानो साना आरो गोबाङा सानोबो दे आरो बेखौ खायसेया सानोबो आरो खायसेया साना दा बिहामजो बिखुनजोनि गेजेराव बैबायदि मानो जाद्लायो गोबांखौ नुयो बिखुनजोखौ गावनि फिसाजो फैब्ला न'खराव गोबां अननाय खिथियो बा अननाय होयोबा अननाय नुनो मोनो नाथाय बिहामजो थासान्दियाव गावनि बिहामजोखौ गावनि फिसा होननानै फिसाजो होननानै सानब्ला बबाव गोरोन्थि जायो बेबायदिथ' अनज्लायना थानांगोना समाजनि गेजेराव अब्लासो समाजजों लोगोसे गावनि न'खराबो गोजोननाय फैगोन जियानो जाया मानो आरो मोनसे भिडिअ भाइरेल जाबाय दङ गित हयनिकर मोसाहारि जे बर' हौवासाजों जुलि जानानै बर' हारिनि बर' कालचार बर'नि गाननाय जोमनाय सायाव मोनसे गोग्गाथाव खोथा बुंदों बे खोथाखौ लाना ससियेल मिडिया दिनै गोबां भाइरेल आरो ससियेल मिडियायाव गोबां बिथांखौ ट्रल खालामनाय नुनो मोनदों गुबुन हारिनि सुबुंफोरा गाव दा हारसा हारिनि सुबुंफोरा बेबायदि थासारियाव जोंनि बर' हारिखौ सासे गुबुन हारिनि सिख्लाया बर' हारिनि सेंग्रासाजों जुलि जानानै मोनसे मोजां मेसेज होदों जे बर' हारिया माबायदि थायो बर' हारिनि गाननाय जोमनायजों बर' हारिनि जानाय लोंनाय आरो बर' हारिनि थासारि बेखौ मोजाङै रोखायै फोरमायदों आरो बैनि सायाव गोबां ट्रलबो जानाय नुनो मोनदों जियानो जाया मानो जोंनि बर' हारिनि खोथा बुंब्ला एसेबाबो गोसोफोराव मोजां मोनो बा मोजां नाङो जियानो जाया मानो एग्जाम फैबाय दङ आरो एग्जामनि थाखाय जायफोर फरायसाफोरा एग्जामखौ लिरगोन बा एग्जामाव जिरायगोन बिथांमोना जाहाथे एग्जामखौ मोजाङै होयो बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे जायफोरा भिडिअखौ नायदों मोजां मोनदों भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना जाबाय आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारि